आरो बिफा आरो बिमानैनि रायखसि सानैया, रायखस सासे आरो सानैया नि बेरेखा। नाथाय बिनि फिसा नाथाय उल्था, बियो जोनोमनिफ्राय बे इसोरखौ फुजिबाय थाखुमाग्रा। बिखौ जोबोद रागा जोङो, खिन्थाना हो होननानै बेखौ एखेबारे माने बुथारनो सिखारगोमो। बेबायदिनो प्रहलादखौ अत्यासार खालामो। इसोरा बहा, खिन्थाना हो होननानै खामानिखौ बेखौ मावनो अराव सावथारनो नागिरो, हाजो खर'आव लांनानै गाहरनो नागिरो। बैहाबो बे बुस्थुआ जायोबा मोजां जागोन होननानै जेरावबो बयबो फोथैनो मिथिखागौ। हाथारैनि थाखाय जोङो बिमानै दैज्लां बोथोराव जों हरखाया हाबदै बायदि मन्दिर नङै मोनसे बायदि मा जोंहा खालामबाय? गोसोआ जायो, होमबा जोंनि अरजों गोसोआ सावथारनो आलादा। नागिरला प्रहलादखौ। रावबो नाथाय एलेहेम जायाबालानो प्रहलादनि मोदोमाव अर खामालासिनो जाय सावथारनो नागिरनाय हलिका, बेसोर खामानिखौ जोबस्रांनायसै मावनो आरो होननानै अरजों आखायाव लाखाबाय। खामथारनानै सेस मावनानै जाबाय। फोजोबगोनबो आरो बे बैहाबो दिननिफ्रायनो बे बुस्थुआ आरो जायोबा बेनि मोजां अनगायैबो जागोन होननानै हिरण्यकशिपुखौबो बयबो मिथिखागौ। इसोरा जोङो मैया दैज्लां मैया बोथोराव जों फैनानै बिदिनो हाबदै बायदि मन्दिर नङै बायदि जोंहा गोसोआ जायो, होमबा जोंनि गोसोआ आलादा। सिंह जों जानानै रावबो आधा एलेहेम मानसि आधा जायाबालानो सिंह जानानै हाखौ थुब्लाबो खावनानै थै सोबनानै फुरा खालामलायदो थांनायसै आरो। आयं। बेबायदिनो बे समनिफ्रायनो आखायाव लाखाबाय। हलिकाया जोबस्रांबाय। आरो माने बैहाबो बुस्थुआ बे जोबस्रांबाय, बुस्थुआ जायोबा मोजां फुथुरा जागोन होननानै जोबस्रांबाय मुलुगाव। बयबो मिथिखागौ। बेनिखायनो बे जोङो दैज्लां समनिफ्रायनो बोथोराव जों बिदिनो मुलुगाव हाबदै बायदि सान्थि मन्दिर फैबाय, नङै बायदि जोंहा अनलायनाय गोसोआ जायो, फैबाय, इसोरजों होमबा जोंनि अनलायनाय गोसोआ फैबाय। आलादा खालामो। बेबायदिनो दिनैनि दिनखौ रावबो एलेहेम रं जायाबालानो रंनि उत्सब एबा कालारनि उत्सब होननानै जानानै दिनैहाय फालियो। इसोरजों राधा कृष्णनि अनलायनायखौ दिन्थियो। बेबायदिनो सुबुं माहारियाबो दिनैनि दिनाव अनलायो, आरो रं बैहाबो फुनलायो, बे बुस्थुआ जायोबा मोजां जागोन आरो होननानै बेनि अनगायैबो बयबो दिनैनि मिथिखागौ। दिननिफ्रायनो बे जोङो दैज्लां मुलुगाव बोथोराव जों जोंनि बिदिनो भारत हाबदै हादराव बायदि मन्दिर नङै बायदि जोंहा स्प्रिं गोसोआ सिজন जायो, एबा होमबा जोंनि माया गोसोआ उदां आलादा। बोथोरनि जों आगमना रावबो फैबाय। एलेहेम जायाबालानो दिनैनिफ्रायनो जोङो एखेबारे नुनो मोनबाय, दाउ खौऔआ गाबफैबाय, बयबो बिलाइ फुरा बिफां खालामलायदो बिलाइयाव आयं। गोरलै बिलाइ सिरिबाय, खामानिखौ मावनो बायदिसिना होननानै बिबारजों लाखाबाय। बुंफबबाय, खाथ्रि बिबार मावनानै बारबाय फोजोबगोनबो आरो बायदिसिना बैहाबो होननानै बे बुस्थुआ जायोबा मोजां जागोन होननानै बयबो जोंबो मिथिखागौ। बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो दिनैहाय दैज्लां बोथोराव जों बिदिनो हाबदै बायदि मन्दिर नङै बायदि हलि जोंहा फोरबोजों गोसोआ जायो, लोब्बा लाखिनानै होमबा जोंनि गोसोआ आलादा खालामो। जों फैदों। जों बयखौबो आर'ज गाबनो थाखाय आं खावलायबाय, एसेनोसै। ओम ज्योति ब्रह्मणि स्वाहा। ॐ ब्रह्मणि स्वाहा। ॐ परब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा। ॐ भुव, ॐ स, ॐ मह, ॐ जन, ॐ तप, ॐ सत्यम्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ॐ आपो ज्योतिरस्य अमृतं ब्रह्मणि स्वाहा। ॐ ब्रह्मा पूर्णं ब्रह्माहुति ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म ब्रह्म समाधिः। ॐ स्वाहा। ॐ ॐ पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ॐ पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ॐ सरासर ब्रह्मनी जय। ॐ सरासर ब्रह्मनी जय। ॐ सरासर ब्रह्मनी जय। ॐ पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। San Raja.